Welcome back to our lesson लोगोफोर स' दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो 14.1 नि 1 नाम्बारनिफ्राय सावरायगोन थ' जोङो बेवहाय मिन दिहुननो होदों थामहिनबा गेजेरथि दिहुननो होदों थ' जोङो गेजेरथि दिहुननायनि जोंना मा होनदों मोनथाम आदब दोङो बेखौ जोङो फार्स्ट पार्टआव एसे हिन्ट्स होखादों दा जोंनिया फार्स्ट माने 14.1 नि 1 नाम्बारखौ जोङो थोंजों आदबजों जोङो दिहुनगोन थ' आं नोंथांमोना सामारियाव थांबाबो मा आदब दोङो नोंथांमोना नुनो मोनगोन ने जोंना थोंजों आदब दोङो इनिफ्राय आजावजानाय गेजेरथि आदब बिनिफ्राय फारि एंगारनाय आदब थ' जोङो नै बे उननि मोननै आदबखौ जोङो 2 नाम्बार आरो 3 नाम्बाराव जोङो माने कुइसन नाम्बार 2 कुइसन नाम्बार 3 सावरायगोन थ' जों दा 14.1 नि फार्स्ट नाम्बारखौ जोङो 1 नाम्बार आदबखौ जोङो बाहायनोसै थ' जोङो कुइसनखौ नोंथांमोना बेवहाय दिन्थिना होनाय जादों नैया थ' नैबे होननाय दङ मा फरायसाफोरनि मोनसे हानजाया बिसोरनि आबहावा सांग्रांथि हाबाफारिनि मोनसे बाहागो हिसाबै मोनसे जरिब खालामदोंमोन थ' जेराव बिसोरो जायगानि 20 नखराव थानाय बिफांनि अनजिमाखौ खारि महरै गाहायाव होनायखौ बुथुमदोंमोन मोनफ्रोम नखराव थानाय बिफांनि अनजिमानि गेजेरथिखौ दिहुन थ' दा गेजेरथिखौ दिहुननो होदों थ' दा आरो नै टेबलखौ होनो होदों आरो ना थ' दा जोङो जास्ट गेजेरथि दिहुननांगौ थ' दा गेजेरथि दिहुननायनि जोंनि थोंजों आदबा जाबाय नैबे स' मा दङ बेवहाय नै एक्स बार माने गेजेरथिखौ बुजायो हा लोगोफोर जोंना एक्स बारा मा बुजायो गेजेरथिखौ जोङो एक्स बार होननाबो लिरनो हायो थ' दा नाय एक्स बार इक्वल टु माने गेजेरथि इक्वल टु सामेसन अफ एफ आइ एक्स आइ बाय सामेसन अफ एफ आइ थ' दा नैयावहाय सामेसन माने बुजायदों जोंनिया दाजाबगासे माने एफ आइ आरो एक्स आइखौ सानजाबनानै जेसेबां एफ आइ एक्स आइ सानजाबनानै मोन्दों गासैखौबो सानजाबनानै जोङो दाजाबनांगोन सानजाबनानै मोननायफोरखौ दाजाबनांगोन बिनिफ्राय एफ आइ गासैखौबो नोङो दाजाबनांगोन थ' आं नोंथांमोनखौ जेब्ला कुइसनखौ खालामो अब्ला नोंथांमोना मिथिखागोन थ' बेखौ जों खालामनो थाखाय टेबल क्रिएट खालामनांगोन आरो बेनि टेबलखौ आं नैयाव आखिना होनाय जाबाय नोंथांमोननो टेबलाव जोंनिया नैनि थाखाय नैबे 1 नाम्बार हा 14.1 नि कुइसन नाम्बार 1 थ' बेनिफ्राय नैखौ टेबलखौ आं दा बानायनो दिनोसै नोंथांमोना स्केलजों आखाइजों बानायनाङा हा स्केलजों टेबलखौ बानायबानो जाबाय मानोना आखाइजों बानायबा एसे सिदा जानो नागिरा आरोना ओमफ्राय आरो मोनसे नांगोन थ' दा नै मोनसे खालाम माने बेखौ मा होनदों थोंजों आदब बे थोंजों आदबनि थाखाय नोंथांमोना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै टेबल बेबायदि बानायना ला थ' बिनि उनाव जा दोङो जा होनाय दङ बेखौ नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय थ' आं कुइसनखौ नायनोसै माने दे बिफांनि अनजिमा नैबे बिफांनि अनजिमा थ' बिफांनि अनजिमाया जोंनिया मा होनाय दोङो जोंनिया होनाय दोङो जे फार्स्टनिया 0 to 2 होनाय दोङो बेनिफ्राय नेक्स्टआ 2 to 4 बेनिफ्राय नेक्स्टआ 4 to 6 ओमफ्राय नेक्स्टआ 6 to 8 बेनिफ्राय नेक्स्टआ 8 to 10 बेनिफ्राय नेक्स्टआ 10 to 12 बेनिफ्राय 12 to 14 थ' बेबायदि होनाय दोङो जोंनिया थ' नाय नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना नैनि कुइसनखौ खालामनाव जे मोजाङै गोसो होना खालामनांगौ नङाब्ला नोंथांनि जुदि नै मोनसे बायसान्स मोनसे लाइनावनो जुदि नोंथाङा बा फजनावनो एसे मिस्टेक खालामदोंब्ला अब्ला नोंनिया गासैबो अंकआनो माने मिस्टेक जागोन थ' आरो मिथिखायो नै चेप्टारनिफ्राय जोंनिया मोनसेल' मेथ्स फायनाय नुनो मोनो आरो बेबो 6 ना 5 नाम्बारनि थ' नोंथांमोना जाहाथे मोजाङै सोलोंनानै मोजाङै खालामखायो आरोना थ' बिनि उनाव जोंनिया मा दोङो न'खरनि अनजिमा थ' न'खरनि अनजिमाखौ आं नेक्स्टआव लिरनोसै नैबे हमना ला न'खरनि अनजिमा आरो नैखौ जोंनिया एफ आइ होनना बुंनाय जायो थ' बेखौ मा होनना बुङो जोंना एफ आइ नैखौ क्लास इन्टारभेल होनना बुंगोन आरो नैखौ मा एफ आइ थ' बिनि उनाव जोंना इबे मा होनाय दोङो 0 to 2 आ दोङो 1 बिनिफ्राय नैबे दोङो 2 बेनिफ्राय 1 बिनिफ्राय 5 बिनिफ्राय 6 बिनिफ्राय 2 बिनिफ्राय 3 होनाय दोङो थ' बिनिफ्राय आरो नैबे सिदा खालाम बिहा उल्था खालामनाङा माने नैबे नै लाइननि नैबे नैनि बेनि नोंथांमोना टेबल वाइज खालामबानो जाबाय एग्जाम टाइमाव थ' बेबायदि लिरबाय आरोना थ' बिनि उनाव जोङो थाखोसिन एबार नेक्स्टआव जों माखौ दिहुननांगौ नैया नैबेथ' एफ आइखौथ' जों मोनबाय नै सिनिखौ बाट जोंनि एक्स आइ नांगौ ना लोगोफोर थ' नैखि एक्स आइखौ जोङो थाखोसिन होनना बुङो थाखोसिन आं बेनि फर्मुलाखौ फार्स्ट पार्टआव लिरनानै होखादों
फर थाखोसिनखौ जोङो एक्स मादो डिनोटेट खालामगोन जोङो एक्स आइ जों डिनोटेट खालामगोन थ' दा एक्स आइखौ दिहुननाय फर्मुलाखौ आं फार्स्ट पार्टआव नोंथांमोना नायाखैब्ला नायला बेवहायबो बुजायखानाय दोङो जे एक्स आइ दिहुननाय फर्मुलाया जाबाय नैनि इन्टारभेलनि मोननैखौ दाजाबनानै 2 जों डिभाइड खालामनाय माने राननाय दा आङो नै 0 आरो 2 दङ ना बिसोर मोननैखौ दाजाबगोन 0 आरो 2 दाजाबा जोंना 2 आनो जागोन 2 जों 2 खौ रानबा मा थागोन 1 थागोन थ' नैनि सिदा जों मा लिरगोन 1 लिरगोन थ' दा एबार नैनि सिदा मा जागोन बेनि सिदा नैसो मोननैखौ दाजाबलाय 2 जों 4 जों दाजाबबा जोंना मा जागोन 6 जों 2खौ 2 जों राननाबा जागोन 3 थ' दा बिनि सिदा मा जागोन बे नैबे होमबा 3 थ' थिग सिमिलारलि बिदिनो एबार नेक्स्टआव मा खालामगोन नेक्स्टआव नै 4 जों 6 जों दाजाबलाय 4 जों 6 जों दाजाबबा जोंना मा जायो 10 जागोन बेखौ आरो 2 जों रानना होलाय मा जाखो 5 जाबाय निउ मा जाखो 5 थ' नोंथांमोना बेबायदि गासैखौबो दाजाबनानै बा 2 जों रानबाबो जागोन बाट नोंथांमोना नाय मोनथामसेल' दिहुन बिनि उनाव नोंथाङा बेखौ दाजाबनानै 2 जों राननो गोनांथि गैया नोंथाङा बेवहाय चेक खालामबानो मिन्थिगोन जेन 1 निफ्राय बेसेबां बारिदो 3 जानायसिम आरो 3 निफ्राय 5 जानायसिम बेसेबां बारिदों थ' नैनिफ्राय रेगुलार माने समान इनक्रिज जालांबाय थागोन माने माबा बायदि आरोना जेनेबा 5 लेसना जेरैबायदि सावरायदों सानदुलि जौगाथि बायदि जोंनिया समान मा होनदों बारा जालांबाय थागोन थ' नैनिफ्राय नाय बेसेबां डिफारेन्स जोङो बेयाव 1 2 3 मोननैल' जादों ना ओमफ्राय बेनिफ्राय इयावबो 3 4 5 ओमफ्राय नेक्स्टआ मा जागोन 5 6 7 अब्ला नैबे मा जागोन 7 जागोन लोगोफोर आरो नोङो 7खौ मा नै डी नायबा मोनगोन 6 जों 8 जों जोंना 14 जायो 14 जों माने नैबायदि ना 14 जों 2 जों रानबा जों बेसेबां मोनो 7 मोनो थ' बिदिनो जों बेखौ दाजाबनानै 2 जों रानाबाबो गोनांथि गैया आरोना डाइरेक्ट लिरदो एबार 7 8 9 नैबे 9 जागोन ओमफ्राय नेक्स्ट 2 बार ना 9 10 11 नैबे जागोन 11 ओमफ्राय नेक्स्टआ मा जागोन 11 ओमफ्राय नेक्स्टआ 2 11 12 13 थ' नैबे मा जागोन जोंनिया 13 थ' बेबायदि गोरलै मेथडजों खालामबानो जाबाय जे मोनथामसेल' मोनथाम दिहुननानै बिनि उनाव नों रेगुलार बेसिस माबायदि इनक्रिज जादों बेखौ इनक्रिज खालामना होबानो जाबाय थ' बेनि उनाव जोंनो मा नांगौ FI बिनि उनाव FI खौ जोङो बिनि उनाव दिहुनगोन आरो निउनाय FI होनायनि मिनिंखौ आं दानो बुजायना होनि जे FI होनाय लोगो लोगो जायखिजाया मोनसेखौ बुजायगोन आरोना नैयाव आइनि माना 1 बो जानो हानाय आइनि माना 1 जाबा नैबे 1 जागोन 2 जाबा नैबे जागोन 3 जाबा नैबे जागोन F4 जाबा नैबे जागोन F5 जाबा नैबे जागोन F6 जाबा नैबे जागोन F7 जाबा नैबे जागोन बेबायदि आरोना थ' दा बिनि उनाव FI दा FI जों XI जों जोङो सानजाबनो नांगोन थ' सानजाबदो 1 सानजाब 1 2 सानजाब 3 6 1 सानजाब 5 5 सानजाब 7 बेसेबां 35 ओमफ्राय 6 सानजाब 9 बेसेबां 54 ओमफ्राय 2 जों 11 जों 22 3 जों 13 दे बेसेबां 3 3 9 3 1 3 थ' बेखायनो जाबाय थ' दा दानिनो होनखादों जोंनो नाय सामेसन अफ FI नांगौ ना लोगोफोर थ' सामेसन अफ FI माने FI जेसेबां FI दङ बेखिनिखौ जोङो दाजाबना हो थ' दा FI आ नै लाइन ना लोगोफोर थ' दा बेखौ जों दाजाब आरो बेखौनो होनगोन जोङो सामेसन अफ FI बेखौनो सामेसन अफ FI होनगोन दा नैखौ दाजाबदो 9 दाजाबाबो जायो 1 जों 2 जों 3 3 जों 1 जों 4 4 जों 2 जों 4 जों 5 जों 9 9 जों 6 जों बेसेबां 15 15 जों 2 जों 17 17 जों 3 जों बेसेबां 20 थ' दा नैबे बेसे जागोन जोंनिया 20 थ' जोंनिया नै सिंनिया जोब्बाय नै सिंनिखौ मोनबाय जोङो सामेसन अफ FI इक्वल टु बेसेबां जायो जोंनिया 20 थ' गोजौहाय मा दङ गोजौहाय दङ सामेसन अफ FI XI FI XI आ जोंनिया नैबे लोगोफोर दा FI XI खौ सामेसन माने जोंना गासैखौबो दाजाबना होदो थ' अब्ला नैबे मा जागोन नै मोनसेयानो जागोन जोंनिया सामेसन अफ FI XI थ' दा बेखौ दाजाबा मा जागोन 1 जों 6 जों दाजाबा 7 7 जों 5 जों बेसेबां 7 जों 5 जों 12 12 जों 5 जों 17 17 बिनिफ्राय 17 जों 4 दों 21 नैदो 21 दों 2 जों बेसेबां 21 23 23 जों 9 दो बेसेबां 32 थ' नैबे बेसेबां जागोन 2 जाबाय बिथिं बेसेबां आग्लायखो 3 आग्लायबाय थ' बिनिफ्राय नै 3 जों आं दा 3 खौ उनाव लागोन होमबा 3 जों 2 जों 5 5 जों 5 जों 10 10 जों 3 जों बेसेबां 10 जों 3 जों 13 बिनिफ्राय 13 जों 3 जों बेसेबां 13 जों 3 जों 16 बेसेबां मोनखो 162 थ' दा सिम्पल दा बिनि उनाव लिरना होदो आरोना थ' गेजेर T X
बार इक्वल टू जोंनिया मा फर्मुला खेबसे लिरफिनसै आङो सामेसन अफ एफ आइ एक्स आइ बाय सामेसन अफ एफ आइ तो इक्वल टू सामेसन अफ एफ आई एक्स आइखौ जोङो गोजौहाय मा मोनखो जोङो 162 मोनबाय तो बिनि उनाव सिगाङाव मा जागोन सामेसन अफ एफ आइ आ जोंनिया मा निया 20 दा बावैसो मोनबाय निया दा बेखौ जों रानना होदो दा बेखौ नोंथांमोना सिम्पलि रानबानो जाबाय आं उन्दैनिफ्राय रानलांनि 2 जों नैबे रानबा बेसेबां जागोन 10 बेनिफ्राय नैबे 2 जों रानबा बेसेबां जागोन 2 8 बेनिफ्राय नैबे 1 2 1 जा 2 2 8 जा 16 तो दा 81 मोनबाय तो बेनिफ्राय 10 जों नै 18 खौ रानबा जों मिथिखायो मोनसे पॉइंटआ इथिं थांगोन तो मा जागोन रानबा 8.1 तो दा जोंनि गेजेरथिनि माना मा जागोन लोगोफोर 8.1 तो दा जोङो नै भिडिअनि गेजेरजों जों 1 नाम्बारखौ थोंजों आदबजों सोलोंबाय तो दा आङो नेक्स्ट भिडिअआव 2 नाम्बारखौ जोंना नेक्स्ट मेथडआ मामोन बे मेथडजों खालामनो हागोन आजावजानाय गेजेरथि मेथड जों 2 नाम्बारखौ बे मेथडजों जोङो सावरायगोन बेनिफ्राय 3 नाम्बारखौ जोङो 3 मेथडजों सावरायगोन फारि एंगारनाय आदब तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामबानो जाबाय जोंखौ जेसेबां हायो आरो लाइक होनो बावनो नाङा स' गोजोननाय लोगोफोर बाय बाय